आबादखौलाय मावनाया खाथि खालानि जायफ्रा मावदों बिसिनि मावनायखौ नुनानै बिसिनि इनकामफोरखौ नुनानै जोंबो मावनाय जादों ओमफ्राय बे देग्लाय जोङो प्रथमबार मावनाय जादों बे आबादखौहाय आरो मावबावगोन गासै जोंहा न'खरावहाय मावनाय हिसाबैहाय पार्सनेल फेमिलियाव मावनाया जोंहा 25 बिगा दं गासैनो 25 बिगासो मावदों ओमफ्राय 25 बिगा बहाय 9 बिगाया बहाय सालबारियाव मावनाय जादों ओमफ्राय 15 बिगाया होजोंहाय क'क्राझार फुथिमारियाव मावदों बहाय बे आबादावहाय दानो खरसा जोंहा गैयाब्लाबो 25 बिगायावहाय 3.5 लाखनि बारबाय गोबां रोखोमै इनसेक्टिसाइड फांगिसाइड ओमफ्राय इमिटिसाइड बेफोरबायदि माबा मुलि बाहायनांगौ जायो जेनेबा एम्फौफोर फैयो बिफाङावहाय ओमफ्राय बिनिफ्राय बेखौ कन्ट्रल खालामनांगौ ओमफ्राय आरो नोङो बिलाइफ्रा माखासे भाइरासनि दारैहाय खामनो हमो बे खामनाय बिलाइफोरखौ नोङो फोथांना लाखिनो थाखाय फांगिसाइड सारनांगौ जायो बिसेसके बेखौहाय ओरैनो विन्टार सिजन ओमफ्राय विन्टार सिजन मावनाय जायो जानाया बेखौ बांसिन मानसिफ्रा कनजुम खालामनाया हट सिजनाव जायो माने गरम सिजनाव जायो ओमफ्राय बेखौहाय जोङो एडभान्स रेडि खालामनांगौ जायो गायनांगौ जायो अक्ट'बरनिफ्राय लानानै गायजेननाय जायो ओमफ्राय फेब्रुवारि मार्चसिमहालागै गायहैनाय जायो दाथ' फाननायनि बेबस्थाथ' गैया जोंनाथ' दा लकडाउन जायोब्ला जोङो बेखौनो आसा खालामदों माबा मोनसे उफाय मोनगोन लकडाउननि समावब्लाबो खारन थांनाय बोसोराव लकडाउननि समावब्लाबो माखासे सुबिदाखौ जोङो जायगायावनो मोनदोंमोन खिन्थु देग्लायनि लकडाउननि बेलायावहाय बुंनो थाङोब्ला समखौ नायग्रोनोसै मा जायो आरो बेबस्था एसे रायज्लायजेननाय जादों खिन्थु बेसे कनफार्मेसन गैया गैयाब्लाबो 3 उइक्स नांबावगौ फाननो थाखाय दा ओंखायनो बेखौनो बुंनाय जासिगोन रिकुवेस्ट खालामनाय जासिगोन सोरबाफोर नांगौब्ला बायनो आरो बायफैनो लुबैदोंब्ला बा गोसो दंब्ला कन्टेक्ट लानानैहाय लांफैनो हागोन